5 তারিখ ডিসেম্বর 2019 জাতীয় লাহার आसाम আগরতলা रुटनि चम्पंनगर गानानि चन्द्रसाधु पाराव जों 12 घन्टानि बागै जों रुट ब्लकेट ताई रेल फातार हाव थांजानाय जे रेल फायनाय थांनाय एवं जोंनि त्रिपुरा हास्टेनि बिसिङाव जे चलिनाय रेल आबो बाहायनो जों 6तानि सिमि ताबुक जरा जों ब्लकेट खायतनजा तामनि बागै दिनै चिन मचबा शुधु INPT नि बागैया मचबा शुधु विजय कुमार आंखल नि बागैया मचबा खा त्रिपुरा सा दफानि चबा भारत हा कतर वान सुगिनाय लिया चिनि खरांनो बर खनालिया जों भारत हा कतन थानि थांगै बहुबार थांसायग्या जे केप सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल जुदिनो चालु खालायखाय बिल जुदिनो लोकसभा एवं राज्यसभा पास खालायखाय चिनि त्रिपुरा हा जे त्रिपुरा हा 1949 15 अक्ट'बर जों हा कतर भारत हा कतर बाय मार्च जादोंमोन ओ मार्च जानाय जरा जों कांचन प्रभा देवी बाय सरदार वल्लभ भाई पेटेल जों जखन सिगनेचार खायफोरु अर जोंनो माइनरिटी खालायनि बागै साइन खालाया चिनि कृष्टि कालचार चिनि और माइनरिटी जों मैया जात अमर गोबां चिनि हा टिफिलनानि हा बुइ नारिमिया जात अमर हायखै आइनखै आजराव खालायमोन किन्तु जों ताम नुकजाखा दिनै बाय प्राय 70 बोसोरनि परे ताम नुकजाक जों जे सिङाव माइक्रोस्कोपनि इंनानि पालां दं ओङै दं हाताबो जार कारणे जों दिनै और भारत सरकारनो चिनि मीडियानि बिसिंतै मीडिया एमन एक जिनिस जे मीडियानि बिसिंतै सारा वर्ल्डनि बर' रंनो सायमानो ब हावता मुङै दं दिनै नुकथं ब हा कतर हायुं कतरनि बर' नुकथं जे त्रिपुरा इंडियानि कायसा राज्य अ राज्य 184 जन राजा साजाक अ राज्यनि नक फांरक तिनि बर बुनि चाकरंगै तिनि बर हायके लामाव आसुगै बतिनि अमा हायके लामा माकासु बरनि सारभाइव नानि बागै बरनि बांचि तंनानि बागै आबोनि बागैनो तिनि जों INPT नि म लामा कासु सुचिनि बागै सिमिया सारे 12 लक्ष जनजाति कुंथाय बारा त्रिपुरा सारा गर तंमानि और बांचि थानानि बागै चिनो सभा सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल ओंखाय तामनाय जे अरनि जे समस्त नागरिक इंडिया जे बर इंडियानि फातानि फायनाय रक बांलादेशनि 1951 सालनि सिमि आदम सुमारि इंमानि 2014 नि 31 तारिख डिसेम्बर जरा जे फातानि फायनाय पर्यटन सिटिजेनशिप मानि थामानाय अ जागाव NRC चालु खायनानि सापानो तामलाबनाय NRC एकदम पुरापुरि एकदम खामनाय उत्तर पूर्वांचल सानायो जे NRC न अन्तत पक्षे जों साबुत खायो इंया साबुत खायो किन्तु 1951 सालनि 20 बोसोर खालाय NRC चालु खायनांथ केप न रसाय माखि त्रिपुरा राज्य ताख्लाय नों इन्डिया निजे कोन जाखादि चिनहर लक्ष लक्ष बरकाबो हाबजाक नों 30 लक्ष अरनि फातानि फायनाय नों क्लांदि नि गुजरात क्लांदि चिन कुन दुख ख्रै चिन कुन आपत्ति ख्रै बनि बागैनो जों तिनि अर 12 घन्टा जे अर जे लामा कासुमानि जों तिनि लामा कासुनाय कासुलाइन तंनाय 6टा जरा एवं खाना सनेनि परे जों अर सारा त्रिपुरानि चिनि आঞ্চলিক दलनि बिसिङाव थोंख्रों विभिन्न आঞ্চলিক राजनैतिक दल आसुनाय आसुगै जों कायसा आन्दोलनिक बुटां कर्मसूची रूपा आबो बाहायके खालायजानाय ना अनिर्दिष्टकालनि बाजार बन ना अनिर्दिष्टकालनि ना रास्ता रोको खायजानाय आजराते कतर आन्दोलन खायजाखिनाय मियानि सालो बाहायके सेन्ट्रेल कैबिनेटआव बिनति पास खालायजाका आबो ताबो लोकसभा राज्यसभा लांजागनाय आबोनो बिल आकारे हलो माने आइन आकारे मिथानाय आपुरनि आबोनो प्रोटेस्ट खायने बागै नरकनि तांबतां तामतंनाय आबोनि बागैनो जों तियारंमा तंगो जों खाना आसुलायनाय आसुगैनाय बर चलती अधिवेशन बर पास खायनायनि चेष्टा खायनाय लोकसभा तो बर संगरिष्ठ किन्तु राज्यसभाव थांगै जेता 2019 नि 8 तारिख जानुवारि जे आइन पास खायो और गुलागुलिंखा चिन बर गुलिनाखा आबुनि पर सारा त्रिपुरानि बर गया नर्थ इस्टनि बर खानाखा ऑल इंडियानि बर नुखा विभिन्न कांग्रेस शिवसेना तारपर JDU থেকে শুরু নর্থ ইস্টনি যত রাজ্যসভানি MLA রকমার
রাজনৈতিক দল রক একতা খালাयनाय অন্তত আ বিল নম্বর রসাই মাখিবিকা এবং जों ताबो চেষ্টা খাইना अमा हाके जेसे खाबे रसारना बागै आबोनि बागै जों हाके लांगा याखार रगला भारत सरकार जों फुनुग्रिनाय पृथ्वीनि बरनो फुनुग्रिनाय जों थैनाबो रोंगो थांनाबो रोंगो अ जागा अन्तत थाङै दङ ताबो बनि बागै म चबा त्रिपुरासानि चबा जतननो बुसकांनि चबा जेकुनु चबा जरि जों रिंगो आगो खायनाय बागै जों चिनि त्रिपुरा हानि त्रिपुरा 7 दफा अर्थात जों हाय खुंथाय बाराराव 19 दफा चिनि जनजातिनो जों जतननो कयनाय नबके 12 घन्टानि बागै तंनाय ना सेबि तो पास कैबिनेट पास खलाय रजाका खालायदों कैबिनेट पास मीन्स अब एमन कोन कय जे सिबि एकदम पुरापुरि आइनम परिणत थाका कैबिनेट पास खाइमानि परेबो लोकसभा मांनाय लोकसभानि पर राज्यसभा मांनाय एरपर राष्ट्रपतिनि अनुमोदन मानानाय आरो गोबां मा दंखो किन्तु अनेक दङ कैबिनेट सिद्धांत नय पास खाइमि आमति दङ 6 शिड्यूल मूर पावरनि बागै 23 तारिख जानुवारि ओ कैबिनेट पास खाइरिका टेरिटरि काउन्सिल बुंरु ताबो पर्यन्त खाइदो माका बरंस ताव उल्टा ताम खाइके बर आबनो ताइसे बिउ सरका विभिन्न स्टेटनि 10 टा एडिसि निनि मिजोराम दङ निनि मेघालय दङ निनि अर चिनि आसाम दङ तारपर त्रिपुरा दङ पास खाइमा खाता जरा पास खाइमिया अमो आजागन कैबिनेट पास गामाने आइनि परिणत काबुं मैया অবিলম্বে ত্রিপুরা বিরোধী কালো বিল হিসেবে প্রত্যাহার করতে হবে।